खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। UPPL राजखान्थि दोलोआ BPF राजखान्थि दोलोखौ मोनसे बाहागोआव हेफाजाब होगोन, नाथाय गासिबो UPPLआनो हेफाजाब होनाय नङा। बियो BPFनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बेबायदिनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ दायो जागायबाय, जायखौ नोजोर बोनानै BPF राजखान्थि दोलोआबो मैया मोनसे हाबाफारि खुंनाय जादोंमोन, जेराव BPFनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लाहैनानै गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोखौ दायो दरं उदालगुरियाव UPPLनि मोनसे खोन्दोआ हेफाजाब होनो आवगायदों, नाथाय गासैबो UPPLनि गेजेराव बेबायदि बुजाबुजि एबा हेफाजाब होनायनि बाथ्रा ओंखाराखै। नाथायबा दरं उदालगुरि बियाबनि थाखाय UPPLफोरा हेफाजाब होगोन। बियो BPFनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो दायो BPF राजखान्थि दोलोआ मोनबा बियाबाव बिजाथि होगोनखौ थारैनो BPFनि हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावखानाय बायदियैनो क'क्राझार आरो दलं उदालगुरि बे मोननै बियाबनि बिजाथिफोरखौ दायो फोसावखांबाय आरो फोसावखांनायनि उनावनो गुबुन गुबुन समाव बेबायदिनो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौबो जागायबाय। जेराव बिथाङा मैया हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला क'क्राझार बियाबाव काम्पा बरगयारी बिथाङा थारैनो देरहागोनना 100% होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो दरं उदालगुरि बियाबावबो BPFनि राजखान्थि दोलोआनो देरहागोन आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि माखासे बिजाथिफोरखौ थाबैनो फोसावनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। काम्पा बरगयारी बिथाङा सासे फेलार लिडार। लाजिनाय दङब्ला काम्पा बरगयारी बिथाङा गावनि नमिनेशन होनो गोनां बेखौ उइथड्र खालामनानै लाखिनांगौ। बिथांमोनहा गोबाव सम रायजो राजाफोरखौ सिबिनो मोनदोंमोनब्लाबो नाथाय जिर' खामानि मावनानै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि जेबो मोजां खामानि मावाखै। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों UPPL लाइमोन गांखंनि सासे दैदेनगिरि रंगुल बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैथारबाय, जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावजों गावनि गेजेराव मोनसेया मोनसेखौ अजद होलायबाय थानाय बाथ्राफोरा सोलिबाय थादों एबा राजखान्थि बिसायख'थिनि फोसावदिंनायाबो सोलिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो दायो फैबाय थानाय 2024 मायथाइनि MP बिसायख'थिखौ लानानैनो BPF राजखान्थि दोलोआबो गावसिनि राजखान्थि दोलोनि बिजाथिखौ फोसावनाय जाबाय। जेराव बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला गासै मोनबा बियाबाव BPF राजखान्थि दोलोआ गेलेगोन। बेनिनो क'क्राझार लकसभा बियाबाव काम्पा बरगयारीखौ बिथांमोनहा सायख'नानै लादों, जायखौ नोजोर बोनानै रंगुल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो काम्पा बरगयारी बिथाङा सासे फेलार लिडार एबा काम्पा बरगयारी बिथाङा गोबाव सम रायजो राजाफोरखौ सिबिनो मोनदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोनहा जिर' एबा सिबिनो हायाखै एबा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो मोनसेबो मोजां खामानि बिथांमोनहा गावसिनि गोहो थानाय समाव मावबोनो हायाखै। जायखौ नोजोर बोनानै दायो काम्पा बरगयारी बिथाङा बर' रायजो राजाफोरखौ सिबिनो ओंखारदोंब्ला बिथाङा थारैनो लाथिख' होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा गोबांथार काम्पा बरगयारीनि सायाव अजद होबावनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो काम्पा बरगयारी बिथाङा एसेबो लाजिनाय दङब्ला गावनि नमिनेशन होनो गोनांखौ बिथाङा बोखांनानै लानांगौ होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। BPF राजखान्थि दोलोआव गासै 66 रायजो राजाफोरा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जादों।
मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो BPF राजखान्थि दोलोआव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रायजो राजाफोरा जयनिं जाफैबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव गसाइगाव महकुमानि सिङावनो थानाय गसाइ निसिना ओनसोलाव गासै 66 नखरफोरा BPF राजखान्थि दोलोआव UPPL आरो BJP राजखान्थि दोलोनिफ्राय बारस्लायबोयो होनना BPFनि सासे MLA रबिराम नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बेबायदि जयनिं हाबाफारि लानायाबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि मोनसे गेदेरथार मेल मिटिं जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो BPF राजखान्थि दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन BPFनि MLA रबिराम नार्जारी बिथाङा रायजो राजाफोरखौ गावसिनि राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैनायखौ बरायनानै लायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोबांथार बाथ्राफोरखौबो बुंथिनानै होदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो UPPL राजखान्थि दोलोआ दायो रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोजां खामानि मावनो हायाखै। जायनि थाखायनो दायो सम सम BPF राजखान्थि दोलोआवबो गोबां रायजो राजाफोरा सानफानि उनाव सानफा जयनिं जाफैबाय थादों आरो बेनि अनगायैबो UPPL राजखान्थि दोलोआ दिनैनि बे जयनिं हाबाफारिखौ मिथिनानै UPPL राजखान्थि दोलोआ रायजो राजाफोरखौ धमखि होदों होननानैबो बुंथिनानै होदों। जेराव UPPL राजखान्थि दोलोआ BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैग्रा रायजो राजाफोरखौ अरुणोदय आश्रमनि होनाय नङा आरो बेबायदिनो गोबांथार सरकारनि आसनिफोरखौ मोननाय नङा होननानै धमखि होदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। BPFआव दैदेनगिरि दङ होननानै बुङोब्ला काम्पा बरगयारी बिथांल'। BPFआ थांनानै दङ होनोब्ला काम्पा बरगयारीनि थाखायसो। काम्पा बरगयारीया BPFनि थाखाय थांनानै गैया। जायखौ नोजोर बोनानै दायो हाग्रामा महिलारिया काम्पा बरगयारीखौ रांखान्थियारि आरो गुबुन गुबुन बिथिङै नाख्रेबनो थाखायनो जेनगोनखौ मिथिखानानै क'क्राझार लकसभा बियाबाव काम्पा बरगयारीखौ बिजाथि होदों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ थारैनो बुंथिनानै होदों आथिखाल BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां रनजित बसुमतारीया मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनसे UPPL राजखान्थि दोलोनि राजखान्थियारि सावरायदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। जेराव बिथाङा हाग्रामा महिलारीखौ दायो बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारीनि थासारिया दायो जेबो गैलिया। अदेबानि हाग्रामा महिलारीया थारैनो मिथिगौ गावहादि जेनखासिगोन एबा BPF राजखान्थि दोलोआ थाखानाय नंला। अदेबानि काम्पा बरगयारीयाल' BPF राजखान्थि दोलोनि सासे दैदेनगिरि आरो काम्पा बरगयारीनि थाखायसो BPF राजखान्थि दोलोआबो थांनानै दङ। जायखौ नोजोर बोनानैनो दायो काम्पा बरगयारीखौ जेनखागोनखौ मिथिनानै क'क्राझार लकसभा बियाबाव काम्पा बरगयारीखौ बोख्लायनो थाखाय अदेबानि नाख्रेबनो थाखाय बिथाङा काम्पा बरगयारीखौ क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथि फसंदों होननानैबो गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होबावदों। MP बिसायख'थि खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय। जायखौ नोजोर बोनानै BTR ओनसोलजों लोगोसे गासै भारत बर्षआवनो दायो MP बिसायख'थिनि दावराव दावसि फोसावदिंनायफोरा सोलिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, सिगाङाव आरो माखासे साननि समल' दंसै। जायखौ नोजोर बोनानै दायो BTR ओनसोलावबो BPF आरो UPPL मैखोम मोननै ओनसोलारि राजखान्थि दोलोफोरा गावजों गावनि गेजेराव खामानि मावनायनि हिसाब होलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दायो BPF UPPL राजखान्थि मोननैबो दोलोआ गावजों गाव अजद होलायबाय थानाय बायदिनो मैयाबो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै सिगाङाव BPF राजखान्थि दोलोआ दैदेनलांनाय BTC सरकारखौ नोजोर बोनानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव बिथाङा मैया रोखायै रायजो राजाफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BPF राजखान्थि दोलोआ सरकार खुंनाय समाव ओनसोलाव थारैनो जौ जुवा दाबि धमखि बेनि अनगायैबो खम्बल खुन्दुंनिल' राजखान्थि खालामदोंमोन। नाथाय दायो UPPL राजखान्थि दोलोआ 3 बोसोरावनो गासै
से लाखनिबो बांसिन रायजो राजाफोरनो एबा नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायनानै होनो हाबाय। जाय हानि फोरमान बिलाइया गासै बिटिआर ओनसोलनिनो बयनिख्रुइबो देरसिन जेंना आरो बे देरसिन जेंनाखौ नोजोर बोनानैनो दायो UPPL राजखान्थि दोलोआ सिगाङाव दोननानै खामानि मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो BPF राजखान्थि दोलोआ सरकाराव थानाय समाव गासै 34 लाख सुबुंफोरनि मोनसेबो मोजां हाबा मावाखैमोन। जायखौ नोजोर बोनानै दायो UPPL राजखान्थि दोलोआ 3 बोसोरावनो बेफोरबायदि गोबांथार खामानिखौ मावफुंनानै होनो हाबाय आरो खेबसेल' भट होनायनि थाखायनो बिथांमोन एबा रायजो राजाफोरा दायो गोजोन थासारियाव रायजो खुंनो हाबाय होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों।